खुलुमबाय स्टुडियाव दं आं भाग्यश्री बसुमतारी। बाथौ दोरोङारि आरो हारिमुआरि मिरुनि थान्दै हान्जाया बाथौबादनि गनायथिनि सायाव सावरायनो थाखाय आसामनि रायजो बेंगिरिखौ लोगो हमदों। कक्राझारनि बाथौ ट्रेडिशनेल एन्ड कालचारेल सेन्टारनिफ्राय सा-स्नि सोद्रोमानि मोनसे थान्दै हान्जाया गुवाहाटीनि राजभवनाव आसामनि रायजो बेंगिरि लक्ष्मण प्रसाद आचार्यखौ लोगो हमनानै बर' सुबुंफोरनि थागिबि फोथायनाय बाथौ धोरोमनि गोनांथि आरो गनायथि होनायखौ लानानै सावरायलायो। आसामनि रायजो बेंगिरिया भारतनि संबिजित बायदियै थाबैनो बाथौइज्मखौ मावफुंनायाव हेफाजाब होनो खोथा होदों। बिथाङा बाथौ ट्रेडिशनेल एन्ड कालचारेल सेन्टारनि दैदेनगिरिफोरजों बाथौइज्मनि सोमोन्दै गुवारै आरो गोथौयै सावरायनानै आरो बुजिनानै बाथौइज्मखौ मावफुंनो थाखाय भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिनो रिकमेन्डेसन लिरनानै हरनायजों लोगोसेनो बिथाङा गासै बाथौआरिफोरखौ भारतनि संबिजितनि बायदियै थाबैनो बाथौइज्मखौ मावफुंनायाव हेफाजाब होनो थाखाय खोथाबो होदों। खुलुमबाय स्टुडियाव दं आं भाग्यश्री बसुमतारी। बाथौ दोरोङारि आरो हारिमुआरि मिरुनि थान्दै हान्जाया बाथौबादनि गनायथिनि सायाव सावरायनो थाखाय आसामनि रायजो बेंगिरिखौ लोगो हमदों। कक्राझारनि बाथौ ट्रेडिशनेल एन्ड कालचारेल सेन्टारनिफ्राय सा-स्नि सोद्रोमानि मोनसे थान्दै हान्जाया गुवाहाटीनि राजभवनाव आसामनि रायजो बेंगिरि लक्ष्मण प्रसाद आचार्यखौ लोगो हमनानै बर' सुबुंफोरनि थागिबि फोथायनाय बाथौ धोरोमनि गोनांथि आरो गनायथि होनायखौ लानानै सावरायलायो। आसामनि रायजो बेंगिरिया भारतनि संबिजित बायदियै थाबैनो बाथौइज्मखौ मावफुंनायाव हेफाजाब होनो खोथा होदों। बिथाङा बाथौ ट्रेडिशनेल एन्ड कालचारेल सेन्टारनि दैदेनगिरिफोरजों बाथौइज्मनि सोमोन्दै गुवारै आरो गोथौयै सावरायनानै आरो बुजिनानै बाथौइज्मखौ मावफुंनो थाखाय भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिनो रिकमेन्डेसन लिरनानै हरनायजों लोगोसेनो बिथाङा गासै बाथौआरिफोरखौ भारतनि संबिजितनि बायदियै थाबैनो बाथौइज्मखौ मावफुंनायाव हेफाजाब होनो थाखाय खोथाबो होदों।